First like, thank you. Hello, hello. Thank you so much. Pretty sister. Petinani neng बहा दं? सबायावनो मा होनदों? नोगोर मानसि जादों। मानसिथ' जाखागोन। प्रितम आरोना ओमफ्राय आंबो थांनो नागिरदोंमोन। लोगोबो गैया। आच्छा। बबासो जालायबाय। आं भिडिअ' होखागोन दा नाय। अके। नार्सारिया मा मावदोंब्रा? बेहाथ' उन्दुलांबायसोगोनदां फैखानाय नंला बे।
जादु Edim Sonel, thank you bro. आंबो हर मा होनदों? Mira sister Robin, thank you so much. Fine. ओमफ्राय जोंना मा होनदों आंनोबो हर दे माजों भिडिअ खेबना नानिनो मोजांसो मोजां भिडिअ खेबना आं जाग्रोनि दे अके दे जाग्रोनांला नांबो जाबावाखैसो नांबावनो नै कारेन्ट फैबाय अन अके थेंक इउ लाइक थेंक इउ सो माच गोजोन गावदां हायदै मा ओंख्रि जालायखो दिनै बाजै गावदां गैला नोंसोर गरदलायलायबायसोदां आयदै अमा टमेट' दाउदै लाफा दालि आदसा गोथाव दे ओइ माबा जाबो जाबावाखैसो जानांसिगौसो नै
नार्सारिया दिनै बिजिथारदांलै ओरै फुंनिफ्रायनो खबर गैथारा जादों गोथावनो ओमफ्राय जिउनि माने जुलिनि देंखो खोनायोब्ला होननायसो जानोसै माताक फागुन साना सफैयोब्ला बिखाया आंनि गल' गल' मोनो थौ मा होनो बेखौ नों थौ ससे सोरखौ नों खनदो दे नुदा सालथेनो सुब्रानिसो सफैनो हाबाय एनसालटियानो औ बेस्थ' खोमा लाइक दे होबाय थेंकिउ आनैसो फैसासेनि फन फैदोंमोन आदसा आंहा लाइभआव सिरि थाबाय थानायखाय उन्दुदोंसो नंदों नोंखौ टु आवार्स कमप्लिट खालामना होबाय आं दिनै आनैसोनियाव रावबो होनायबो गैखाया नालाय जाहो खुरैदो आं बेखौ हैगोसै आयौ थांफै नोंथ' हारसिं लांनो हाया आरो खनसे हैखाबानो जायो नोंखौल' न'आव फैनो हाफैनो थिनबावबाय आरो थांनो सालायजाखाया साइकेलखौ सोरनो साइकेल लायनो थिनखो ओमफ्राय लामा अन्थाइ गार गोदानावसो साइकेल सालायजायो अनल' थेंकिउ अनल' दोनबानो जाबाय जेबो नङा अनब्लाबो नोंगौ सलथेनो नोंनाबो मैया 2 आवार्स कमप्लिटलै बाबु लागावनोसै जासुला मा होनदों आं दाखोर बोखांनानै
गारहैग्रोदोंमोन एहे सिरि थाबायनो उन्दुबायसो नारा नोंसोर नंदां रानिसो अन थेंक इउ आंना बेस्थ' जाबाय थायोलै कमेन्टखौ हरनो हाया जारला जुर गैया जेबो नङा दे होनो दिनै गारथायसिननोनो मोनाखिसै आङो नों होनाय जायोबा टाइम न'आव फैनाय जाबायना ओरै न'आव फैबाबो एकदमबारे मोसौ मोसा दोस्लायनांगौ ओंखाम जाबावाखैसै आरोबाव जासुलाया दा 12थासो मोनसैलायब्रा बे नै कारेन्ट गैयामोन दहायनो दासो फैदोंनो कारेन्टआनो गंसेखौ होनो रोंबावाखैसैलै खेबसेनो 3थासोनिफ्राय होनानै 12थासो मोनसैलायब्रा बेयो हैबा थाब हो सम दङबा थाब होयोबा गोबावबो थानो मोनगोन आरो सर्ट टाइम होयोबा हले मोननाय नङा मोना 7थासो जाहैबाथाय जाहैला हरै कमेन्ट खालामनो हायाबाबो अन खालामना दोनगोन आं कमेन्टआथ' दखानाव थाबा मोनखाया आङो सोब्रानैसो अन थेंक इउ स' माच 2 घन्टाजों 5 वाइटसो मोनबाय आं सोर 5 वाइटसल' मानसियाबो गैखायाना आंबो कमेन्ट गारनो हायाखिसै फुङाव होयोबा जिखुनु जाया 9थासो टाइमाव होयोबा एसे गारनो हायो ओमफ्राय 10थानिफ्राय ओरै गोजौ माबाबाथाय जालाबो बेलासियावबो जाखाया 3थासोनिफ्रायनो गारनो हाखायो अनाव दोननो हाखायो आं एसे एनैखौ मोनगोन आरो मोननाया आंनाथ' मैयानाबो प्लास जाबावाखैसो दानगासिनो दानदों मालानि दिनाव प्लास जाहैबावगोनथाय फात्ता गैला देग्लायबो कमप्लिट खालामनो हायाबा हला सोर भगबान आं जाखालालै इउटुबनि थाखाखौ देग्लाय कमप्लिट खालामनो हायाबाथाय
नोजोरनि अनसुला नों जेरावनो थाबाय था नोजोरावनो थाबाय था ओंखामसो जागोनसैलै आं कमेन्ट टाइपिं खालामनो हायाबाबो जेबो नंला उन्दुनो दोनबानो जाबाय ओंखाम जागोनसै आं फिसाजो दसे बिहु दसे आरो जिनुजों नोंजों जादों नार्सारिआबो फैयाखै नार्सारिया एसे बेस्थ' दां दिनै रावनावबो हाबखायाखै आंनावबोथ' गैयाना हनै न'आवथ' हाबखायो बियो बेस्थ' नङाबा सोमजिगोन जियारा हाब जादोंलै बियो माथो हाबा जादोंलै बियो हाबा जागासिनो हाबानो आंबो अन दोनबाय दे आनै अके दे अनल' दोनबानो जाबाय जा मोनो मोनथोंसैलाय 2टा 3टायावसो बन्द' खालामहैखागोन आं जेनुआ दिनै हास्लाबोबा एसे थाब होनो नाजा हास्लाबगोन बे 2 आवार्स लागावजोबनो दाहाय अके नो
Hutsala. Agak nih. On luxurious on, thank you so much. Ini mau gol जालाबाय थाखोरा ini mau gol जालाबाय थाखोरा Gaudang on, thank you. Oंखाम जाग्रोनोसैलै आं मद खालामसै
हेलौ आच्छा बारु थाइबानि लारु हायरे दखना बालें सादेरजों समायनाय खानाय रुंबांबा सेरजा बर' सिख्ला दिनै बख्रा खारबाय नामा जासुला ओइ जासुला बोरै लबार खिलिबार सिख्रि
Hay đây. Kahana pyare kahana pyare. cái mưa nữa mà gì 형이 퍼블로 미는 거지. ai mình để đặt làm nè Cái nữa nè. nhưng lại à nhưng mà váy xếp đây của 그물은 봐야 그래. 해가 육수도 그래. 왜 그런 당신이 글럽글럽네. mà cái cái phụ sĩ thằng thầy nè. Gila. Nè. Gila ra được không thế? Eso lo sé anh đến này. Nó là gì đó. Ngoan thử. thằng phát phải số này à thằng phát bài phát Nè mà cái nó là chứ bạn phố. Nó xuống nó này à? Có thay vì. Không ban anh làm phá báo ấy ra không nói được. Vật thằng cái thằng sư vậy. Ngang ra. Cứ thằng này lại bị lúc dài. Không lấy nó ra rồi. Về.
타오나 호텔 엄청 잘 나오면 몰라. 스바 컴퓨터 심자 그 이거라 타오나 캡시브 그 그래 히페라 당연히 뭐 당한 거였어. 이 뭐ทางนี้คิดถึงแหละ 야 이거 하 말하고 상 그래도 진짜 캡틴 빙어 한번 세하다 그린 칼럼 프레. 빠지 호텔 같이 오세요. 왜 빠지 호텔 오면 형아 근데 뭐 알아주는 거는 지 엄마 온라 나판 해요 여자분은 뭐 이네 아니 파스 산이 파스 원하니래. 근데 야 문제 말해. 뭘 왜?